खुलुमबाय स्टुडिय'आव आं किलिकां ब्रह्म 688 नं सट'मन गुदि फरायसालियाव गियाननि बिगोमा आइ सरस्वती फुजा होनायजों लोगोसे गामिनि सोलोंथाइ गोनां सुबुंफोरखौ बरायदों। बिजनीनि सिङाव थानाय सट'मन गामिया गामिनि उन्दै फरायसाफोरखौ थुलुंगा होनायनि असिलायै गियाननि बिगोमा आइ सरस्वतीखौ सिबिनायजों लोगोसे सोलोंथाइ लायोब्ला जिउआव माबादि सुबुं जाहैनो हायो बेनि सायाव गुवारै सावरायनाय हाबाफारिबो लाफानाय जायो। फोरमायनाय बादिब्ला सट'मन गामियाव 2004 मायथाइयाव गिबिसिन BA आनजादखौ उथ्रिसारनो हादोंमोन। बेनि उनाव फारि दिनैसिमाव गासै 9 सुबुङा मोजां सोलोंथाइ लानानै गुन गोनां सुबुं जानो हादों। गुन गोनां सुबुं जानो हानाय गासैबो सुबुङानो गामिनि गुदि फरायसालियाव फरायनाय, जाय फरायसालिया आसाम नाङै खुंजानाय गुणोत्सवआव A+ मासि लागासिनो दं। गामिनि गिबिसिन BA उथ्रिसार जानो हानाय रबिन गोरा बसुमतारिया आथिखालाव फसलाबारि दैमालु गोजौ भेन्सार फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिनि हाबा मावगासिनो दं। बे हाबाफारिखौ लाफानाय जादोंमोन। दिनैनि जानाखि बिमा सरस्वतीनि फुजा फोरबोजों दिनै जानाखि बरायनाय हाबाफारि लादों, आं बेखौ जोबोद मोजां मोनदों। जे बुंनो थाङोब्ला जोंनि गामियाव माने गोरों गोरा बा इडुकेटेड बा ग्रेजुवेट मानसिया फ्राय गैयामोन। बुंनो थाङोब्ला आङो सिगाङै 2004आव गिबि BA पास जानाय जादों बे गामिनिफ्राय। लोगोसेनो आङो MA खौ आयदायाव लानानै 2012 बे समाव जोबोद मोनसे रायट जादोंमोन, जुद्ध जादोंमोन। बे समावबो आङो बङाइगाव थांनानै फरिखा हैनो गोनां जादों। दा बेहाय दिनै आङो गामियाव हाजारब्लाबो मोनसे BA पासआनो जा MA पासआनो जा दिनै जानो हाबाय। मोनसे गिबि आगान हिसाबै होनो मोननानै आं जोबोद मोजां मोनदों। बे मोनसे जारिमिन जालांगोन आरो बेखौ दिनै जानाखि हाबाफारि लादों गामिया, बे गामि हाबाफारि लानाया खोब मोजां जादों होनना आं सानो। जाहाथे गामिनि सुबुंफ्रा जोंबायदि साफा इडुकेटेडखौ नुनानै इयुन जोलैफ्रा जाहाथे सोलोंलांनो हाथों, जों बेखौ मोनसे मिजिं थिदों। आरो बेबायदिनो जौ जाहाथे गामियाव सोरबा BA पास MA पास उजिलांबाय थानो हाथों आरो डक्टर इन्जिनियार उजिलांनो हाथों। आरो बेखौ बे सरस्वती फुजानि समावनो जाहाथे मानबावबाय थाथों, आं बेखौ आसा खालामदों। आरो जाहाथे इयुनाव जोंनि गामियाव जाहाथे गोरों गोरा उजिबाय थाथों, बेखौ आं अरायसम हास्थायो। आङो दायो फस्लाबारि दैमालु हाइ स्कुलनि गाहाय फोरोंगिरि जानानै दङ। दासिम पेन्साराव दङ आङो। दासिम जायाखै। आं बुंनो थाङोब्ला दिनैसिम फ्राय 20 बोसोर आं पेन्सार हिसाबै दंबाय थायो दिनैसिम। जा हक खाफालाव मा लिरनाय दं। आं सानाखै जे साख्रि मोनगोन गिदिर बाथ्रा नङा। नाथाय सासे गोरों जानो हायोब्ला, सासे जायनाखि गोरों मानसिया सासे मोनसे अर्नामेन्ट बायदि, बे अर्नामेन्ट हिसाबै आं बेखौनो मोजां मोनदों। बेखिनि आङो गोसोखौ गोजोननाय मोनदों बेबायदि फरायजानो मोननानै। जाहाथे माने उन्दै गथ'साफ्रा उनावहाय जोंखौ नुनानै थुलुंगा जागोन, माने गोसोआव थुलुंगानाय मोनगोन, जों बिसोरबादि जानो हागोन, बेफोरबायदि साननाय थागोन आरो मोजाङै नाजानायनि फिथाइखौ माने बिसोरो जोंनिफ्राय साबसिन आरो जाथों आरो बेखौ जों मिजिंथियो। जायफोर आं बांद्राय मोजां जौखोन्दोआव जानाय जायाखै। HS-आव 53.4 जौखोन्दोल' मोनदों। ओमफ्राय डिग्रियाव बांद्राय मोननाय जायासै, बेहायबो जोबोद खमानो होननांसिगोन। 50 जौखोन्दोल' मोननाय जादों, जेरै 50निसो बारा।